নহয় দিম আমাক খাব দিছে নেকি ল'ব পাৰিম আমি এইটো টেণ্ডাৰটো আমি ইয়াতে ৰাখিলে একচেপ্ট কৰিব এইটো দুটাও আমাৰ হাতত থাকিব सानथामसो जों मोजां मानसिबो सोनो होननानै जों माबादोंमोन ओमफ्राय बेवहाय जोंनि एडिशनेल क'क्राझारनि एडिशनेल एसपि बे पान्जाबिया दा बे टेन्डारखौ गाव बै मोनसे ग्रुपनिफ्राय घुस जानानै लाबोदों ना मादों जिखुनु जाया बे टेन्डारखौ सोफैदों ओमफ्राय दा बे टेन्डाराव गावसोर सोरनो घुस होदों बै कन्ट्रेक्टरजों जों मैया रायलायनाय बादिब्ला सासे जेनेबा बिटिआरनि चिफ बिथाङाबो 10% जादोंनो ओमफ्राय बिथांमोना बेबायदि जानायनि जुनै ओमफ्राय जोंनो हरनो हाया बिसिनिफ्राय थाखा जायो दा बे हिसाबै जोंबो बे टेन्डारखौ जों जेरैखि जाया ब्लक खालामगोन होननानै जोंबो फैदोंमोन आरो बेसेबां कौटि बियो 11 कौटि बिसिबांबा लाखमोन बै सालाकाथि बे एनटिपिसि निफ्राय बासुगावसिम जागोन बे रडआ मा स्किमनि सिङाव আজি আপোনালোকে ইয়াত দাবী কৰিছে दाबि माने जोंहा जों टेन्डार माबा हिसाबै फैदों दा बिथाङा जेनेबा बे सोनायखायसो दावराव जादों बे घटनाया नङाबाथ' दावराव जायामोन पुलिसनिया सोफैबाय हिसाबैसो दावराव जादों मा जादों आं बेखौ बर'नि बुंनोसै सिगांहाय बे टेन्डारखौहाय थारमाने सालाकाथि एनटिपिसिआ सिएसआर फान्डनिफ्राय होदोंमोन मुई कब पिছত आसामिसत কৈ দিব মই इंलिसत कब মই हिन्दीआव कब মই ঠিক আছে মই ভালকে বুজাই দিম तारमाने टेन्डारखौ लैफिनि जों टेन्डारखौ लानानैहाय जोङो एसे जों माबादोंमोन आरोखि जों गावगोन होनदोंमोन आरोखि माने जोङो मालायफोरखौ सापर्ट खालामनानैहाय ओमफ्राय जों होनदोंमोन जों मिलायलायगोन होननानैहाय खिन्थु मोनसेल' भुल जादों बिसोरनिया पुलिस लाना सोफैनाया पुलिस लाना एडिशनेल एसपि लाना सोफैनाया भुल जादों एडिशनेल एसपि इउनिफर्म फैनानै जुदि बे जुदि सोयोबा होमबा मा बेबो टाइम बारबायमोन 5 मिनिट टाइम बारबायमोन जोंनो थाइसेबो थाखा जाना हराखै खिन्थु जोङो सिसफायारावसो दं दे जोंखौहाय बिदि नासयबाय थानो नाङा खर'आ जे गाज्रि जोंना आंना पार्टिकुलारलि न'खराव गैखाया हारिनि थाखाय मावलांगोन थैलांगोन नांगौबा माबा बुंबावनो